हाय गाइस, खुलुमबाय। दिदोम ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। आं नै दिनैहाय भैरबकुन्द थांगासिनो दङ गाइसमोन। दा जोंना उदालगुरियाव बिराद गरमथार नालाय, ओंखायनो एसे बार गुसु जानो थाखाय जोङो ओंखारबोनायसै भैरबकुन्दसिम। नायलांबाय थादो जोबजासिम। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै गोजोननाय मोनगोन। नोंथांमोनहाबो फैदो हायोब्ला। बिराद गरम मोनदों बोथोराथ', ओंखायनो जोंबो दा भैरबकुन्द फारसे नै दावखोगासिनो दङ उदालगुरिनिफ्राय लोगोफोरजों ज'नो। आं बेखौनो नोंथांमोननो एसे शेयार खालामनो सानबाय। आरो सोरबाफोर गोदानफोर दङब्ला बिदिनो सापर्ट खालामनानै होदो आंनि चेनेलखौ आरो लोगोसे बेल आइकनखौबो थं बुनानै होबानो जाबाय। आंबो नोंथांखौ बेक खालामना होफिनगोन। आं बेखौनो बुंनानै नोंथांमोननिफ्राय नै खोन्थालांनोसै। देरदोलै, बिराद देरमारदों दैया, बिराद देरदों नै, गोसोम जागुलायदों। जाबाय दे। दैया देरदों खिन्थु बिरादनो। बे जामपानी, बे गरम पानी। चलो चलो चलो, आगे बढ़ो, चलो चलो। तो बिराद थान्दालै, थांनो बालायनाय मोनलाय माथो। बायोथ' बायाबाथाय हा। थांनो बानाय मोनो। थांदा हेलिपेदाव बा। दा? माबाफोर दंबाय थायो हेलिपेदाव। बे आंखोनिलै मंगलबारसिम ज' थांलायबाय, मंगलबारसिम थांलाय। हाब, नै दैया नै बिराद बारायबाय दा थांनाया दैया ने। खिनाव दै थांबाय बाला। दैया बायहैजोबसिगोनसो नामा? हगारना होबा थैबायलै। थांबायलै दैया, बिराद गोगोम थांबाय नै। खामानि दं। अ जोंनिथिं ना ए हगारनाय नङा जायो। बेसेबां खयाव मोनमारखो नाखौ नोङो? 250 होनबायलै माबायाव आदा केजियाव। ए, लांजोब्बायलै बे, थाया दसेबो थाया नाया। बेयाव नालाय बैयावसो ओइ गाहायावसो लांगौमोन नोङो। नाङालै, आं नांला नाङालै। आयौ, ओरैबायदि फैदो नोंथांमोनहाबो आरामनो बेयाव बेलासि बेलासि फै आरो इन्जय लाफै बार खोलो खोलो नै। आयु, दंफां सायायाव नुदोंना? बैथिंथ' अखा हाबाय नै हाजोथिं, हाजोथिं नै अखा हाबाय। बेयाव गुसु बारलै, जेसेबां गरम मोनगोन ना, जों बेयाव फैनानै इन्जय लाफैबा एकदमबारे गोजोननाय मोनखायोलै। आसरित आरो जायगायावनो गुदुं गुसु दं आरो जोंनाव बुंनो थांबा। आरो बैथिंथ' नैबेजों बे जायगाजों आरो नै मोनहैलायबाय। नैबे नै बाउन्डारिया बै वालानो, बै वालानो आरो नै बै वालानो भुटान, बे वाला बेबायदि आरो बर्डाराव दं नालाय जोंहा गोजोनना दं आरो बुंनो थांबा। गंगारफोरजों गोसो जाबासो। दाहाय नै ना मोनलायलाङो नैबे दनसि दैनि दैया, बेयाव ना बोखाङोना, बेयाव 100 थाखा फवा गाहामाव मोनो आरो जोंनाव। 100 थाखा फवा, गिदिर गिदिरफ्रा बिदिनो 150 थाखा गाहाम लायो, 150, 100 बिदि लायो आरो बेयाव। दाथ' दैया बिराद फैदोंना, दिनै ना मोननो हागौ।